खुलुमबाय दिनै 25 मार्च 2023 आं सिबिरानि ब्रह्म नोंथांमोनखौ SB Bodo News चेनेलाव बयखौबो बरायबाय। नोंथाङा जुदि चेनेलाव गोदानबा सानफ्रोमबो फुंनि समाव सानसेयारि खौरांखौ मोननो थाखाय SB Bodo News चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लानो हागोन लोगोसे बेल आइकनखौबो क्लिक खालामनो हागोन जाहाथे खौरां फोसावनाय लोगो लोगोनो गिबिसिन खौराङा नोंथांनाव सौहैयो। आसा खालामो नोंथाङा खौरांखौ मोजां मोनगोन आरो खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानैबो आसा खालामनाय थाबाय। दानिया नोंथाङा खौरांखौ खोनासंलांदो। BTR आव बम बेरनाय जाथाय रां दाबिनानै मोनैखौ लानानै बम खुबैनायनि सन्देह खालामदों। उदालगुरिनि रौता पुलिस थानानि सिङाव थानाय एख्राबारियाव जादों बे जाथाया। रायखांनो गोनांदि KLO हाथियार लाग्रा आफादनि उदखारा BTR ओनसोलाव बांनायनिफ्राय बांदों। रां लुथिनायनि अनगायैबो खनले खनले रां दाबि खालामनाय जाथायाबो BTR आव नुजाथिदों। गुबैयै गसाइगावआव KLOनि उदखारखौ बांसिनै नुनाय जादों नाथाय बे खेबाव उदालगुरियाव बम खुबैनाय जाथाय सोराङाव फैदों। एख्राबारिनि सुशान्त दासनि न'आव आखाइजों बानायनाय बमखौ खुबैदों सिनाय मोनै दुथांफोरा। फोरमायथिनाय बायदिब्ला हरनि 12 रिंगासो समाव सिनाय मोनै सुबुंफोरा बुथारनायनि थांखिजों सुशान्त दासनि न'आव आखाइजों बानायनाय बमखौ खुबैदोंमोन। नाथाय खाफाल मोजां बमआ सुबुंनाव नांनायनि सिगांनो न'नि खोरखियाव नांदों जायजों खोरखिनि ग्लासफोरा थेर-बेथेर बायनायजों लोगोसे न'नि इन्जुराबो माखासे गुगादों। ओनसोलनि सुबुंफ्रा फोरमायथिनाय बायदिब्ला सुशान्त दासनि फंबाया बेंगलाव खामानि मावो आरो बिथांनिफ्राय KLO हाथियार लाग्रा आफादा 25 लाख रां दाबि खालामदोंमोन। थांनाय दान मोननै सिगांनो रां दाबि खालामनायनि उनावबो रां मोनिलाय KLOआनो बे बम खुबैनाय जाथायखौ खालामनायनि सन्देह खालामदों ओनसोलनि सुबुंफोरा। बम खुबैनाय जाथायखौ खौरां मोननानै रौता पुलिसा जाथायथिलियाव नुजाथिहैदों आरो 1 सप्तानि गेजेरावनो दायनिगिरिखौ हमनो खोथा होदों रौता पुलिसा। नगावनि गंसे धाबायाव सोलिदों देहा फालांगि। देहा फालांगिजों सोमोन्दो थानायनि केसआव धाबानि बिगोमा आरो दालालजों लोगोसे गासै 19खौ नगाव पुलिसा हमदों। नगावनि SP लीना दले बिथाङा फोरमायथिनाय बायदिब्ला नगावनि बरघाट बाइपासाव थानाय बगदय धाबायाव आयेन बेरेखा देहा फालांगि जानायखौ खौरां मोन्दोंमोन। बे लेखायै धाबायाव अपारेसन खालामदोंमोन जेराव 19खौ हमनो मोन्दों होननानै फोरमायथिदों। 19नि मादाव धाबानि बिगोमा रातुल हाजरिका, दालाल दुलाल आहमेद जाय कास्टमारफोरनिफ्राय रां लानानै खामानि मावोमोन आरो बिसोर सानैनि अनगायैबो माखासे धाबानि मावथिफोर आरो माखासे कास्टमारफोर गासै 19खौ हमनो हादों होननानै फोरमायथिदों। धाबायाव आइजोफोरनि देहा फालांगि खालामनानैनो धाबानि बिगोमाया गोबां रां आरजियोमोन होननानैबो फोरमायथिदों आरो धाबायाव अपारेसन खालामनाय समाव 5 आइजोफोरखौबो रैखा खालामनो हानाय जादों होननानै फोरमायथिदों SP लीना दले बिथाङा। जाथायखौ लानानै हिउमेन ट्रेफिकिं केस रेजिस्टार खालामनाय जागोन होननानैबो फोरमायथिदों नगावनि SP लीना दले बिथाङा। गारि गोदान बायनायनि 15 सान उनावनो बिफा आरो फिसाज्लानि जिउ खहा। मोनसे दुखुनांथाव लामानि जाब्रबथायजों नखरसेनिनो बिफा आरो फिसाज्ला सानैनि जिउ खहा जादों। बे जाथाया आसामनि लखिमपुर जिल्लानि गगामुगाव जादों। गगामुग साब डिभिजननि सिङाव थानाय चाउलधआ बालि गामियाव जादों। गंसे नाइट सुपार बास आरो टाटा नेक्सन गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायदों जायजों टाटा नेक्सनाव थानाय बिफा इमान आली आरो फिसाज्ला सुलमान आलीआ जिउ खोमानो गोनां जादों। रिपर्टनि बायदिब्ला नाइट सुपार बासआ गुवाहाटीनिफ्राय फैदोंमोन आरो बिफा फिसाज्ला सानैया टाटा नेक्सन गारिजों खामानिनि थाखाय गगामुग फारसे थांदोंमोन। बेयावनो गंनै गारिनि गेजेराव गोख्रोङै सौग्रावलायदों जायजों टाटा नेक्सन गारिया थेर-बेथेर जानायजों लोगोसे गारि सिङाव थानाय बिफा आरो फिसाज्लानिबो जिउ खहा जादों। उल्था फारसेथिं नाइट सुपार बासनि मोखाङाबो गाज्रियैनो गेरेबदों। रिपर्टनि बायदिब्ला सुलमान आलीया थांनाय 2 दान सिगांसो जुलि जादोंमोन आरो 15 सान सिगांसो गारिखौ गोदानै बायदोंमोन। मणिपुर रायजोआव आसामनि सासे सुबुंखौ गावथारदों। मणिपुर रायजोआव खामानि मावनो थाहैनाय गबिन बसुमतारीखौ गावथारनायनि खौरां मोननाय जादों। रिपर्टनि बायदिब्ला गबिन बसुमतारीया ABCI इन्फ्रास्ट्राक्चार मुंनि कम्पानियाव खामानि मावनो थाहैदोंमोन। बेयावनो मणिपुर रायजोनि एनिं पिबा मुंनि सुबुङा गावनि पिस्तलजोंनो गबिन बसुमतारीखौ गावथारदों। रिपर्टनि बायदिब्ला बे जाथाया इम्फालनि लामफेल थानानि सिङाव थानाय सागेन गेटआव जादों। सानैनि गेजेराव माबा खोथाखौ लानानै दान्थे-बिदान्थे जानायावनो गबिन बसुमतारीखौ एनिं पिबाया गावनि पिस्तलजोंनो गुलि गावदों होननानै मिथिनो मोननाय जादों। ओंखारगोन साख्रिया ओंखारगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनियाबो 75,000 रांखौ मोनगोन। बे खोथाखौ होदों UPPLनि दैदेनगिरि अमरजित बसुमतारीया। मख'नो गोनांदि बड'लेण्ड पिग मिशननि सायाव बिथा खालामनानै अमाखौ माबोरै फिनांगौ, मानो भेक्सिन होनांगौ बेफोरनि सायाव सराइबिल बियाबाव सांग्रांथि मेल खुंदों UPPL दोलोनि दैदेननायाव।
बिटिसिआव सरकारा साख्रि होनो हायैखौ लानानै आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो खोथा होनाय बायदि रां होनो हायैखौ लानानै बिपिएफ दोला इउपिपिएल दोलोखौ सोंखारिगासिनो दं। बेनि सायावनो फिन्नाय होदों अमरजित बसुमतारी बिथाङाबो। बिथाङा फोरमायथिदों दि ओंखारगोन साख्रिया ओंखारगोन आरो सेल्फ हेल्प ग्रुपनोबो रांखौ होगोन। इउपिपिएल दोलोआ जेरै बुंदों एरै खामानिखौ मावबोदों। बिसायख'थिनि सिगां इउपिपिएल दोलोआ सोरखाराव फैनाय लोगो लोगोनो बयनोबो खामानि होगोन होननानै जि रादाय होदोंमोन, नाथाय बे खामानि होनायनि ओंथिखौ बिथांमोनहा गुबुन रोखोमैसो लांदों होननानै फोरमायथियो बिथाङा। आरो खामानि होनायनि ओंथिया माखासेनो साख्रि होनाय आरो जायफ्रा साख्रि मोनाखै बिथांमोननो दाउ, अमा, बोरमा, मैगं थाइगं बायदिनि मिशननि गेजेरजों खामानि होनाय होननानै बुंथियो बिथाङा। आरो 4,000 सेल्फ हेल्प ग्रुपनोबो 75,000 रां होनो थाखाय प्रसेसा जाखाबाय, नाथाय खेबसेयैनो 75,000 रां होनाय जानाय नङा। 25,000 राङै खेबथामै होनाय जागोन होननानैबो बुंथियो बिथाङा। बिथांनि अनगायैबो थांनाय बिसायख'थियाव बुंनाय बायदि आरो बिटिआरनि रायजो राजाफोरनो खोथा होनाय बायदि जारिमिन लिरनानै गालांनायनि जि सिमां बेबायदि खामानि मावदों होननानै फोरमायथिदों एम राकेश ब्रह्मआ। बिथाङा फोरमायथिदों दि मुसलपुर बियाबाव आं बायदि जाहाथे सासेबो एमसिएलए बा इएम जोनोम मोननो हाया, बेबायदि खामानि मावनानै जारिमिन लिरनानै गालांनायनि जि सिमां बेबायदि खामानिखौ मावलांगोन। मैया सानसेयावनो मिथिं जिरायग्रा न' लुनो थाखाय 40 अन्थाइ खाम्फा बेखेवदों, जायखौ 3 लाखनिफ्राय 15 लाख रांनि गेजेराव लुफुंनाय जागोन आरो 30 अक्ट'नि सिगांनो गामि गामि गं 60खौ बेखेवगोन आरो बेनो मोनसे जारिमिनखा होननानै बुंथियो एम राकेश ब्रह्मआ। मेट्रिक आनजादनि जानो गोनां मोननै पेपारनि थाखाय गाइडलाइन फोसावदों सेबाया। जायनाखि मेट्रिक आनजादनि एसामिस आयदा आरो गोरलै बिगियान अदेबानि जेनेरेल साइन्सनि सोंनाय बिलाइया आनजाद जानायनि सिगांनो लिक जादोंमोन आरो आनजादखौ खुंनायनिफ्राय दोनथ'नो गोनां जादोंमोन। बे मोननै आयदानि आनजादखौ खुंफिननायाव जाहाथे फिन बेले बेजे जाया बेनि थाखाय सेबाया साफ्रोमबो इन्सपेक्टर अफ स्कुलनिसिम लाइजाम दैथायहरदों। लाइजामनि बायदिबा एसामिस आरो जेनेरेल साइन्स आयदानि रिभाइस्ड कन्फिडेन्सियेल डकुमेन्टखौ 26निफ्राय 29 मार्च 2023नि गेजेराव पुलिस स्टेशन नङाबा पुलिस आउटपस्टआव दैथायहरगोन। जाय रिभाइस्ड कन्फिडेन्सियेल डकुमेन्टखौ पुलिस स्टेशन नङाबा पुलिस आउटपस्टनि असिया आनजाद मिरुनि इनचार्ज आरो बिबानाव थानाय अफिसार नङाबा स्टाफनि नुजाथिनायाव आजावगोन। रिभाइस्ड कन्फिडेन्सियेल डकुमेन्टखौ सिल खालामनाय कार्टुनाव सेबानिफ्राय दैथायहरनाय जागोन आरो बे कार्टुनखौ पुलिस स्टेशन नङाबा पुलिस आउटपस्टआव बेखेवनो गनायथि गैया। सेन्टार इनचार्जआ पुलिस एस्कर्टखौ लानानै रिभाइस्ड कन्फिडेन्सियेल डकुमेन्टफोरखौ आनजाद मिरुनि स्ट्रं रुम जेराव सीसीटीवी थागोन बेयावसो लांनानै कार्टुनखौ बेखेवनो मोनगोन। बेनि अनगायैबो एसामिस आरो जेनेरेल साइन्सनि रिजेक्टेड कन्फिडेन्सियेल डकुमेन्टफोरखौ सेबानिफ्राय बिबान मोननाय अफिसार नङाबा स्टाफआ थांफिननाय समाव पुलिस आउटपस्ट नङाबा पुलिस स्टेशननिफ्राय बुथुमनो नांगोन। कौटि रांजों लुनाय लामाया सानथामनि उनावनो गुगादों। क'क्राझार आरो धुबुरी जिल्लानि सिमना ओनसोल, क'क्राझार जिल्लानि केटेङा झरानिफ्राय मानसिंपारा थांनाय लामाया लुखांनायनि सानथाम उनावनो गुगादों। जायखौ लानानै खुद्रिदों रायजो राजाफ्रा। फोरमायथिनाय बायदिब्ला केटेङा झरानिफ्राय मानसिंपारा थांनाय लामाखौ लुनो थाखाय सोरखारा 3,50 लाख रां सेंसन होदोंमोन, नाथाय थिकादारा गोबां रां जाख्ल'नानै लामाखौ मोजाङै लुवाखै। लामानि जिङाव साइड बाम्पबो होआखै। साइकेल आरो खालि गारि सालायोबानो लामाया गोदोयो होननानै फोरमायथिदों आरो दा बे समावनो बेबायदिब्ला अखा बोथोराव मा जागोन बेखौ लानानै जिंगासिदों रायजो राजाफ्रा। जायनाखि बे लामानि गेजेरजोंनो फरायसाफोरा फरायसालियाव थाङो, बेरामिफोरा देहा फाहामसालियाव थाङो, बेनि अनगायैबो हाथाय बाजार बे लामानि गेजेरजोंनो थाङो। जुदि बे लामाया अखा बोथोराव गाज्रि जायोबा बयबो जेंनाजों मोगा मोगि जानो गोनां जागोन। बेनिखायनो बे लामानि सायाव जाहाथे नोजोर होयो बेनि थाखाय आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मानिसिम खावलायहरो बिथांमोनहा। कंग्रेस दोलोनि दैदेनगिरि राहुल गान्धीखौ लकसभानि एमपि बिबाननिफ्राय दाननानै होबाय। थांनाय 23 मार्च 2023आव जेब्ला सुरातनि चिफ जुडिशियेल मेजिस्ट्रेटआ राहुल गान्धीखौ दायनिगिरि फोसावदों अब्लानिफ्रायनो राहुल गान्धीनि एमपि बिबानखौ दाननानै होबाय। राहुल गान्धी बिथाङा केरालानि वायानाड लकसभा बियाबनि एमपिमोन। बे बियाबनिफ्रायनो बिथांखौ एमपि बिबाननिफ्राय बोख्लायबाय। मख'नो गोनांदि थांनाय 2019 मायथाइनि लकसभा बिसायख'थिनि फोसावदिं मेलाव राहुल गान्धीआ होनाय बिबुंथिनि सायावनो मानहानि केस होदोंमोन गुजरातनि बिजेपि नेता पुर्नेश मदिआ। कर्नाटकआव फोसावदिं मेल जानायाव नीरव मोदी, ललित मोदी, जाय बिथांमोनहा गोबां रां जाख्ल'नायनि थाखाय आयेननि नोजोराव दायनिगिरि गोग्लैनाय, बिथांमोननि मुंखौ लानानै राहुल गान्धीआ बुंथिदोंमोन दि गासैबो सिखावफोरनि मुङानो माबोरै मोदी जायो होननानै। बे बिबुंथिनि सायावनो सुरातनि जिल्ला कर्टआव राहुल गान्धीनि हेंथायै
मानहानि केस होदोंमोन गुजरातनि बीजेपी नेता फुर्नेश मदि बिथाङा। बिथां केस होनायनि सायावनो बिथा खालामनानै गुजरातनि सुरातनि जिल्ला कर्टआ 2 बोसोर जोबथेसालियाव थानायनिबो साजा फोसावदों राहुल गान्धी बिथांखौ। नाथाय राहुल गान्धी बिथांखौ साजा फोसावनाय लोगो लोगो बिथांनि लिगेल हान्जाया हाइकर्टआव बेलनि थाखाय पेटिशन फाइल खालामदोंमोन। दा राहुल गान्धी बिथांनो 30 सान होबावनाय जादों। राहुल गान्धीखौ 2 बोसोर जोबथेसालियाव थानायनि साजा फोसावदोंबाबो बिथाङा जोबथेसालियाव थांनो गोनां जाथ'वाखै। नाथाय बिथांनि एमपि बिबानखौ बोख्लायनानै होबाय, जाय कंग्रेस दोलोनि थाखाय जोबोद दुखुनांथाव खौरां। देहा फाहामसालिनिफ्रायनो गोरलै गथ' खावनो नाजानाय जाथाय जादों। लखिमपुर मेडिकेल कलेज एन्ड हस्पिटाल देहा फाहामसालियाव गोरलै गथ' खावनो नाजानाय जाथाय जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला सिखावा डक्टरनि गाननाय जोमनाय गाननानै गावखौ स्पेसियेल डक्टर होननानै सिनायथि होनानै गोरलै गथ'खौ दोननाय आइसिइउआव हाबदोंमोन। नाथाय सिखावा डक्टरनि गाननाय जोमनाय खसाब गानदोंब्लाबो सिखावनि सायाव सन्देह जादोंमोन गथ'साफोरनि नखरनिफोरा। बे सन्देह जानाय लेखायैनो नंखाय डक्टरनाव सोंनाय फिननाय लादोंमोन। बेयावबो नंखाय डक्टरनि फिननायाव सन्देहआ आरोबाव बांदों। उनाव नंखाय डक्टरखौ हमनानै लीलाबारी पुलिसनो गथायहरदों। फोरमायथिनाय बायदिब्ला डक्टरनि गाननाय जोमनाय गाननानै गोरलै गथ' खावनो नाजानाय सिखावा सासे मिस्ट्रिनि खामानि मावोमोन। खौरां फोजोबजासे नायनायनि थाखाय गोजोन्थों। नोंथाङा जुदि खौरांखौ मोजां मोनदोंबा अन्नानै लाइक, कमेन्ट आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।